आसा खालामदों साफ्रोम नायगिरि नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ इसोरनि आशीर्बादखौ लानानै बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। ख्रिस्टनि अनजाग्राफोर दिनै मोनसे गोबां दुखुनि रादाब लानानै फैदों, जेराव मोनसे भिडिअ क्लिप, जि भिडिअ क्लिपखौ नोंथाङाबो नुयोब्ला गोसोआव माबा मोनसे दुखुखौ नोंथांमोना हमदांनो हागोन एबा मोनदांगोन जे नोंथांनि गोसोआवबो माबा मोनसे दुखु जादों होननानै, जेरावहाय गोबां दुखुनांथावना जायखौ जोङो इसोरनि हां, इसोरनि माथो, सुबुं माहारिफोरजों रायज्लायनायनि मोनसे बेबायदि गोथार लेखा, जि लेखाया जोंनो गियान होयो, जायखौ जोङो गोथार बाइबेल होननानै बुङो, बै गोथार बाइबेलखौ माखासे गाज्रि सुबुंफोरा लामायावनो सावदों, बख'नानै, बख'नानै कार्टुननिफ्राय बख'नानै रायजो राजाफोरनि गेजेराव लामा गेजेराव सावदों। गोबां दुखुनांथावना मोनसे भिडिअ क्लिप फैदों। दा बेवहाय नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बेखौ नायदो। बेनि उनाव नोंथाङाबो दुखु मोनगोन जे हाबाब होननो गोनां जागोन। ख्रिस्टियानफोरनि सायाव एथ' अयनाय जादोंना, एसेबां मुगैयोना, सावनो गोनां। जों जुदि गुबुन धोरोमनि लेखाफोरखौ बेबायदि सावनानै होयोब्ला हयथ' जोंखौ फासिनि अर्डार कर्टआव लांनानै हमहोनानै फासिनि अर्डार होनो थाखाय, माने फासिनि साजाखौ होनो थाखाय हास्थायगोन खोमा। जों जुदि गुबुन धोरोमनि बबेबा लेखाखौ जुदि सावोब्ला, आरो जोंनियाव बेबायदि गोसोआबो गैया, जों बेबायदिबो खालामा, मानोना इसोरा जोंखौ बेखौ फोरोङाखै, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेबायदिखौ फोरोङाखै, फाल्था लानो थाखाय फोरोङाखै। जेखिजाया बाथ्राखौ उनाव बुंहैसिगोन। बेयावहाय नोंथांमोननो जि भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव बुजिनो सेस्था खालामदो। नोंथांमोना मा बुजियो, मा रोंनो हायो, मा सोलोंनो हायो, भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै बाथ्राफोरखौ कमेन्टआव मोन्थिहोनो हागोन। హిందువుని మూర్తి కాదా తలబెట్టండి. మూర్తి కిందికి రాదంట. మూర్తి కిందికి రాదు సినిమా. వెళ్ళిపోయి వాళ్ళని ఏమనద్దు మీరు, మనం వాళ్ళని కూడా కరెంట్ బిల్ దాటి కొండదు. నేను ఒక్కనే కొంచెం మెత్త మాట్లాడతాను. అందరి దగ్గర ఉండాలి, దీంట్లో తప్పులు గిప్పులు అన్నా ఇంకా దియన్నా అన్న హిందువుని మూర్తి కాదా తలబెట్టండి. మూర్తి కిందికి రాదంట. మూర్తి కిందికి రాదు సినిమా. వెళ్ళిపోయి వాళ్ళని ఏమనద్దు మీరు, మనం వాళ్ళని కూడా కరెంట్ బిల్ దాటి కొండదు. నేను ఒక్కనే కొంచెం మెత్త మాట్లాడతాను. అందరి దగ్గర ఉండాలి, దీంట్లో తప్పులు గిప్పులు అన్నా ఇంకా దియన్నా అన్న जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुदों बेनि डिटेल्सखौ आंबो मोजाङै नोंथांमोननो होजोबनो हानाय नंलिया, जिहेतु आं जि भिडिअ क्लिपखौ मोनबाय बेनि डिटेल्सआ अलरेडि बेयावबो गैखाया। बे डिटेल्सआ गैयाब्लाबो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो आं रोखा मोन्थिहोनो हास्थायदों, बे जाहैबाय पुराना भिडिअ नङा, गोदो जाना थांनाय माबा मोनसे भिडिअ नङा, बे जाहैबाय थांनाय सप्तानि भिडिअ। थांनाय सप्तायावसो बे जाथाया जादोंमोन, बृहस्पतिबार नङाबा शुक्रबार, बे मोननैनि गेजेराव बे जाथाया जानानै थांदोंमोन। आरो बे जाथायाव नोंथांमोना माखासे भाषाफोरखौ खोनादों, रावखौ खोनादों, जि रावफोरखौ बाहायदों बे रावा एक्जेक्ट हिन्दीबो नङा, माबा मोनसे एसामिस रावबो नङा, जोंनि आसामाव थानाय राव नंखाया। बे जाहैबाय साउथ इन्डियाननि केरेला, बेंगलर बेफोरनि राव, हयथ'
बेफोरनि जागोन सोरबा बर' ख्रिस्टियानफोरा बैफोरजों थांनानै जुदि बेफोर रावखौ मोनथियोब्ला बुजिदोंब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन आरो नोंथांमोना आंनो कमेन्टआव मोनथिहोनो हागोन जे बे रावा केरेलियान बा बेंगालरनि बा साउथ इण्डियानि बबेबा मोनसे स्टेटनि कर्नाटकनि हारियानानि माबा मोनसे नोंथांमोना मोनथियोब्ला आंनो मोनथिहोनो हागोन। दा जेखि जादिया दिनै हयथ' माखासे ख्रिस्टियान मिशनारिसफोरा पास्टरफोरा हयथ' बे लेखाखौ गिर्जायाव लाना थांदोंमोन बा सोरबा बेक्तिफोर जायफोरा इच्छा जानाय गुबुन धोरोमनि नाथाय बाइबेल फरायनो हास्थायदों, बाइबेल फरायनो मोजां मोनो बा बिथांमोना हास्थायदों बाइबेल फरायनो होननानै बिथांमोननो होनो होननानै हयथ' बिथांमोना लानानै फैदोंमोन आरो बेखौनो माखासे गाज्रि मानसिफोरा बेंथेनानै बाइकआव थांबाय थानाय मानसिफोरखौनो बेंथेनानै बेग सिंनिफ्राय दिहुननानै बबेबा गारिनिफ्राय दिहुननानै बिसोर सावबाय। गोबां दुखुनांथावना नंगौ अनजाग्राफोर बिथांमोना दिनै लेखायाव लिरजानाय मोनसे कागज जायखौ जों कागज होननानै बुङो, कागजाव लिरजानाय मोनसे बाइबेलखौसो बिथांमोना सावदों। जोंनि गोसोआव थानाय जिथु बाइबेल दङ बे बाइबेलखौ बिथांमोना सावनानै होनो हाया। इसोरनि जिथु राव, रिंसारनाय राव, बे रिंसारनाय रावखौ बिसोर फोजोबनानै होनो हाया। बिसोर नंगौ कागजखौ सावनानै हांगार खालामनानै हा खालामनो हागोन, फोजोबनो हागोन, नाथाय इसोरनि जिथु राव दङ, इसोरनि जिथु सोदोब दङ, जि रिंसारनानै थादों बेखौ बिथांमोना फोजोबनो हाया। अब्लाबो जों मानसि हिसाबै जेब्ला बेफोरबायदि जाथायफोरखौ नुयो अब्लाना जोंबो गोसोआव मोनसे दुखुआ जोंहाबो फैयो, जोंहाबो मोनसे आबेगिक इमसना फैयो। जों जिहेतु मानसिसो। दा जि गोथार बाइबेलखौ जाय सुबुंफोरा सावबाय बिनि साजाया मा जागोन बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिसिगौ। दा जोंनि मावनांगौ मोनसे खामानि, अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोंनि मावनांगौ खामानि बे बिबानखौ जों हले मावथारनांगौ। दा नोंथांमोना मा सानो बेखौ आं मोनथिया, नाथाय आंनिफ्राय पार्सनेलि बे बाथ्राखौ आङो आंनि साननायनिफ्रायसो बुंनो नागिरदों आरो बे जाहैबाय जोङो आर'ज खालामथारनांगौ बै सुबुंफोरनि थाखाय, जरदारै आर'ज खालामनांगौ। मानो? बिसोर जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो हायो, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनो हायो। नोंथांमोना साधु सुन्दर सिंनि जारिमिनखौ मोनथिगौ, हयथ' एसेब्लाबो मोनथिगौ, आरो जुदि मोनथिथारा नोंथांमोना आं फंनैसो बुंनानै एसे गोसोखांहोनो हास्थायदों। बे जाहैबाय साधु सुन्दर सिंआ सासे पान्जाबि न'खराव जोनोम जानाय सुबुं गथ'मोन आरो बियो सेंग्रा देरनानै ख्रिस्टियानफोरखौ ओरैबायदि मुगैयो आरो बे साधु सुन्दर सिंआबो बाइबेल सावदोंमोन। येस, बाइबेल सावग्रामोन आरो बाइबेल सावदोंमोन आरो ख्रिस्टियानफोरखौ मुगैयोमोन, ख्रिस्टियानफोरखौ बुयोमोन। नाथाय इसोरा साधु सुन्दर सिंजों दर्शन जाबाय, साधु सुन्दर सिंखौ लाबाय, बाहायबाय। जेरै जोङो बाइबेलाव पौलनि सोमोन्दै मोनथियो, पौलाबो स्टेफेनखौ सिथारहोदों, पौला मण्डलिफोरखौ खारख्राव होदों, सिगिग्लुंजोबदों, बेबायदि मानसिमोन। नाथाय बिखौबो जिसु ख्रिस्ट'आ बाहायदों। दिनै जारिमिना जोंनो गोबां खोन्थायो जाय बेक्तिफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों जिसु ख्रिस्ट'आ बिथांमोनखौ नाजावदों। दा नोंथांमोना जायखौ दिनै भिडिअ नुबाय थादों, जाय सुबुंफोरा बाइबेल सावदों, दा बेवहाय बिथांमोनखौ जिसु ख्रिस्ट'नियाव गथायनाया नोंथांनि बिबान, आंनि बिबान। बे खामानिखौ जरदारै मावनांगौ। नोंथांमोना मा होननानै सानो बे बिसयाव? जों आर'ज खालामनांगौ ना खालामनाङा होननानै सानो नोंथांमोना? आंनि पार्सनेलनिफ्राय आं खावलायदों नोंथांमोननियाव जे आर'ज खालाम बिथांमोननि थाखाय। आंबो गावबो आर'ज खालामगोन पार्सनेलि बिथांमोननि थाखाय। बिथांमोना जेन जिसु ख्रिस्ट'खौ सानसेब्लाबो मोनो, बिथांमोना जेन सानसे सायख' होयो, बेबायदि उइटनेस होयो जे आङो मोनसे समाव बाइबेल सावदोंमोन होननानै, नाथाय आं दायो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, आङो मोनथिबाय। सानसे जेन बेबायदि मोनसे साखि होनो गोनां जायो। जि बाइबेलखौ बिथांमोना लामायाव सावदोंमोन, सानसे समाव बुंनो गोनां जागोन जे आं लामायाव बाइबेलखौ कार्टनजों कार्टन रोजा रोजा बे बाइबेलफोरखौ सावदोंमोन। बे बाथ्राखौ सिकार जानो गोनां जागोन। आरो जुदि बिथांमोना थारैनो जिसु ख्रिस्ट'नि लिंनायखौबो नेवसियोब्ला, खोनासङाब्ला, जिसु ख्रिस्ट'नि आखायाव बिनि साजाया थाथोंसै। जिसु ख्रिस्ट'आ मोनथिसिगौ माबायदि साजाखौ होनांगौ। नाथाय जोंनि बिबाना हले जरदारै जों आर'ज खालामनांगौ जेन बिथांमोना सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोनो, नुयो, मोनथियो। बेनि थाखाय जों आर'ज खालामथारनांगोन। अनजाग्राफोर, दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था जानानै दङ जेराव जि संबिधानफोर दङ, संबिधानखौ नेवसिनानै खामानि मावदों। मोनफ्रोमबो धोरोमा गावनि धोरोमनि बिसय गुबुननो मोनथिहोनो हानायनि मोनसे मोन्थाय दङ,
अधिकार दङ अब्लाबो बेखौ गासैखौबो नेवसिनानै दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना सैसो होनाय बुनाय नारख्रेबनाय पलिटिकेलि रिलिजियन्सआव जेरैथिंफ्रायबो जोंखौ नारसोमनायाव नाजागासिनो दङ दा बेयावहाय सांग्रां जादो सिरि मोनदो आर'जआव नांथाबनानै थादो दे अब्ला जोबनायाव नोंथांमोना मा सानो आर'ज खालामनांगौ होननानै सानो ना इसोरा मोनथिसिगौ इसोरनि आखायाव जिसु ख्रिस्ट'नि आखायाव गासैबो दं होननानै नोंथांमोना सानो दे अब्ला नोंथांमोना कमेन्टआव मोनथिहोदो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा मोनखो दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनो हास्थायदों जोबनायाव खावलायनो हास्थायबाय जायफोरा चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो जेन बेफोरबायदि जाथायफोरखौ मोनथिनानै थायो दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नोसै थेंक इउ